हेल' लोगो नोंथांमोन नै दिनै आं दुब्लिबारियाव दंफैयो। दुब्लिबारियाव फैनायनि खारनानो जाहैबाय दुब्लिबारियाव माइ नायनो फैदों आं। मानोना गोबावसोमोन दाख्लै ओंखारनायनि सिगांनो जाखांफुनाय समाव फैनायनिफ्रायनो गैयामोन। ओंखायनो नै दिनै आं नायनो फैदों। माइआथ' जाबायानो ओंखारजोब्बायानोसै नै ओंखारबाय। माइआ ओंखारबायानो, माखासे ओंखारबाय माखासे ओंखाराखै। माने रेडि जोबखासै, सेस बुदां बुदां जाजोब्बाय। दै दंबावोसो दाबो। दाखालि माबानानै अखा हाबायना, दाखालि अखा हानानै दै दंबावोसो दाबो। नैबेनो माइआ जोबोद मोजां जाबायानो, ओंखारजोब्बाय। नुवाखै, जोबोद समायना। जेरैबो सोमखोर दुब्लिबारियानो, गासै दुब्लिबारियानो सोमखोर। गासिबो दा ओंखारनो लामा लाजोबनाय, एकदम बुदां बुदां जोब। नैबेबो नै ओंखारनायनि लामायाव दंजोबसै। नैबे जोबोर गाहाय गाहाय दं, मानोना जोंनि एरियाहाय माबा दंमोन ना, बिराद खरान जादोंमोन। फुरा 20निफ्राय 25 दिन ना 25 दिन थोबसेबो अखा गैयामोन जोंनि बे एरियायाव। हादोंब्लाबो एकदम थाइफ्रिनाय बेफोरबायदिल'मोन। माने दैस्लुङानो जाहां जायाहां बिदिल' हादों बे 25 दिनसोआव। बेखिनियाव गायनो मोनाखै जोबोद। बेनिफ्राय नैबे जेब्ला अखा हाफिनो अब्लासो गायनो मोनो बियो। दा बिनि थाखायनो एथबां मानि सुबिदा जायाखै बेखिनिया। नाथाय नैबेयो अखा बे खराननि सिगाङाव गायनायनि बिसोरो मोजां जादों आरो ओंखारबायबो नै। नाथाय नै बिसोर बिराद एसे लेटआव गायनो मोनदों। गाव गाव मावनाय आबादा माबायदि, बेबायदि जायोब्ला माबायदि गोजोननाय मोनो नोंथांमोनहा बयबो मिथिखायो जानांगौ। मानोना गावनि आखाइजों मावनानै मोननाय आबाद, जाय आबादखौ नुयोबा माने गोजोनाबा रावबो थानो हाया। बेबायदि जानो मोननांगौ माइया। बेसेबां गसा दं नायनि साननि, नैबेखौ साननि 1 2 3 4 5 6 6 7 8 9 10 11 12 13 बे गसासेयाव 13था दङ। बेनिफ्राय जों नेक्स्ट नैबावहाय नायबावनि खनसेयाव बेवहाय बेसेबां दं नायनि। बाहाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 13 बाहायबो 13 दङ, 13था गसा दङ। थिग बिदिनो गासिबो माबाजों गोजा। जोंनि एरियायाव एथबां हासारबो आरो एथबां माबाबो बाहायनाय जायाना, दा बेवहाय बेखिनि आबाद दिहुननो हानायानो बिराद जथेस्थ' होनजायो। ओंखारजोब्बायानोसै, सेस ओंखारबाय नै बिसोर। खोब जादोंलै बिरादनो।
नै बिसोर ओंखारजोब्बाय